लोगोफोर दुब्लि बारियाव माइ एम्फौ जानायाव मुलि होनो होननानै थांनो ओंखारदों जों नै ओरैबायदि आवमा एम्फौ अरदोंना जोंहानि माइयाव नायथाव जाया माने एव दा जों थांनो ओंखारदों मुलि होनो होननानै नायलांबाय थादों। दाना जों थांनो रेडि जाबाय नै मिसिनबो लाबाय बाल्थिंबो लानोसै दै खावनो बिराद गिलिर मिसिङा आं लाया दै सासेखौ लानो होनोसै दाना जों थांनो रेडि जानो लोगोफोर नै कारेन्ट मिसिन लोगोफोर इयो ओरैबायदि जुर थाबायनांगौ ना इखो होबाथाय दाना जों थांसिगोन आरो नायजाखाया माने माइयानो ओरैबायदि एम्फौना माइयानो ओंखारस्लाबाखै राबावाखैनो दानि एम्फौआ बुंजोब्बाय। नै मुलि होगासिनो जोंहा कारेन्ट मिसिनसो मोजां गखायो नै मुलिया कारेन्टजों बिराद आवमा बायो आवमा माइयाव सेस माइ बिदांखौ अरफायो बेखायनो मुलि होआबा जाया नै होगासिनो दं। लोगोफोर नैबे मुलिखौ होयो नै माइयाव प्रफेक्ट सुपारखौ होयो नै मुलिखौ होयो थै बासिनायाव बिराद खम जायो। हाग्रा मिसिं हानो नायनो फैदों आं लोगोफोर नै जोंहानि बारि खाथियावनो जोंहा आदानि गय बारियाव थोरि हाग्रा हानो फैदों मिसिं नोंसोरबो नायनो हागोन लोगोफोर गय बारियाव हाखांनाय खावसे हाखांबायानो ना गाबोन जोबगोन नामा इयो गाबोन जोबद्राया ना नै मिसिङा लोगोफोर बेद बायदि दं बेयाव थाव सोयोना मा थाव पेट्रल सोयो इयाव नै
बिराद बुरजा हानो हाबाय नै सानसेयावनो गाबोन हाजोबनो हागोन बेखौ बेयावनो गयबो गायदों लबार दंफांबो आरो थालिर बिफांबो दं थुरि बागान नायलांबाय थादो लोगोफोर दाना मेचिनखौ हासिगोन नै एसे खाथियाव लानोसै बयबो देनां नुबासो लांगोन ना मेचिनखौ सोरबाफोर मेचिनखौ हाग्रा हानो लांनोबा लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार नै मेचिनखौ हाबाय नै हागासिनो दं जोंना मेचिनखौ मोजां दंखायो हाग्राया जों गामिनिया खिन्थु आरो गयफोरनिनो दानिया आं थांनो ओंखारबाय थांबाय दसे लबार दंफां नै लोगोफोर नैबे गय आरो थालिरबो दं जा गुवारखा जायगाया बागान बानायदों मालायनो